हाबा होननाय खामानिया गोरलैयै गेलेजानाय बाथ्रा नङा। बेयो मोनसे जिउ जोबजासेनि गिदिर बिबान, जायखौ जों एंगारनानै हारसिङै सोलिलांनो हाया। हाबा जानायनि उनावनो हौवा आरो हिनजावनि मावनांगौ बिबाना खावसे जोब्बाय बे नङा। संसारनि थफ्लाखौ खेवजेननायसो जायो। बेखायनो दानि मुगायाव हाबा जानायनि सिगां सानैबो हाबा लाग्राया मोजां सिन्था खालामग्रोनाया मोजां। संसारनि गोजोन खुसिया बबाव दं मिथिगौना? जानायनिफ्राय लानानै थानाय, गाननाय जोमनाय बेफोर गासैखौबो आंखाल गैयै बादि आरजिनानै लानो हायोबासो संसाराव गोजोन आरो खुसिया फैयो। मोजां मोनलायब्लानो हाबा लानांगौ बे नङा। गावनि नांगौखिनि बैसो जाजासे, मोजां गियान मोनजासे, खुनुरुखुम धैर्य लानानै मोजां सम नायनानै हाबा लायोबानो नोंनि संसारा जोंखांगोन। बिमा बिफाया क्र'रपति मालाय मा जानो? बिसोरहाबोथ' सानसे जिउ जोबनायनि सम दं। नों रोंखायाबा बिमा बिफानि गिदिर गिदिर बिल्डिं, गिदिर गिदिर धोन सम्फथिब्लाबो फानजोबनानैसो जानांगोन।